गोदान बोसोरनि रायजो राजाफोर बयखौबो गाहाम हामलायनाय मोजां मोननाय बावबाय खुलुमनाय बावहरबाय दा मिडियाफोरखौ बरायबाय आरो बिथांमोना आंनि गाहाम हामलायनाय बावबाय जे जों दिनै 7 तारिख जानुवारि बे दिनाव बिटिसि सेक्रेटारियाव जों फैदों लेन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआव EM रन्जित बरगयारी बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन खिन्थु बिथाङा गैया तामुलपुराव मिटिं दं होननायखाय बिथाङा बेयाव थांबाय दा लोगो मोननाय जायाखिसै थेवबो सेक्रेटारिखौ लोगो मोनबाय OSD खौ जों लोगो मोनदों दा लोगो मोननाया दिनैनिल' बाथ्रा नङा गोबां गोबाव जाबाय पुराना जाबाय जोंनि जेंनाया जे जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुनि निरापत्तानि बाथ्रा लानानै जों सम सम बिटिसिनि EMफोरजों आरो बिटिसिनि अफिसारफोरजों जों लोगो हमनो फैयो रायज्लायनो फैयो दा स्पेसियेलि मजाबारि गामि सिडली बेल्टनि आन्दाराव सिडली ट्राइबेल बेल्ट 1947 दानाय बियो 5 डिसेम्बराव 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना बे हायाव रावबो अधिकार गैया बे हाखौ बायनो मोना बे हाखौ फाननो मोना फानग्रायाबो दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो बिटिसिनि EM रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जों दरखास्त होदों बुंदों आरो बेल' नङा जों 2019आवबो जोङो सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गादां खालामदों बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि माननीय डिप्युटी कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा बुंदों आरो सोर एनक्रच खालामदों सोर फेमिलिया आरो बबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ बिटिसिआव फरवार्ड खालामनो हादों नेसेसारि एक्सननि थाखाय जिहेतु हानि गोहोआ बिटिसिआवसो दा बिटिसिआ मावनो हानांगौ दा 2019आवनो बे प्रसेसा जाबाय थादों खिन्थु 2019आव बे थांलाय फैलाय खाता बिहरलायनाय डकुमेन्ट बिहरलायनाय बेयाव दिन थांदों ओमफ्राय दा गोदान सरकार फैबाय UPPनि दैदेननायाव प्रमद बर'नि दैदेननायाव दा फेरेंगा बिथाङावबो जों फैगासिनो दं रायज्लायगासिनो दं इबिदि रोखानांगौ मानोना बे हाया बर'फोरनि हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया बा फाननोबो हाया बा हा मोननो हाया दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामाजासे हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगायाव थानो मोनै मानसि बे सेयार लानानै दङ दा खाजिनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो आप टु डेट प्रसेससिम बिथांमोना खाजिना होबाय हानि खाजिनाखौ दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं हानि खाजिना होनाय रेकर्ड डकुमेन्टस दासिम दंजोबो दा बेखौ होखानांगौ दं मानो होखाराखै दा बाथ्रा बेयाव जादों दा सम बिथांमोना बुङो होखारगोन बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुना थानो मोना आइनाव बे रोखाखा दा गथिखे जायफ्रा इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै हाबनानै दं बिसोरखौ गोदानै गुबुन जायगायाव दोननायनि बेबस्था खालामगासिनो दं रायज्लायगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो हादों रन्जित बसुमतारी EM बिथाङा बुंनो हादों खिन्थु जोंनि बाथ्राया बे नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नोङो मानो हाबफैया बबेनिफ्राय नों फैया नों बेयाव फैनो मोना नों थाफैनो मोना बे थानो मोनै हाबनो मोनै जायगायाव नों माबोरै थाफैखो प्रश्नआ बेसो हाया दिनै मानो आवग्रिनानै लाफैखो दा गथिखे नों होखारनांगौ नों थांनांगौ नोंनि जायगायाव नों थांफिननांगौ ओमफ्राय फैदों बेयाव थांफिननांगौ आरो बिनि थाखाय बेखौ रिहेबिलिट खालामनो हा नागिरफिननाय बाथ्रा गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनि हाखौ सेनानै लाफैयो बिसोरो जोंनि हायाव दखल खालामना लाफैबाय दिनै गोबां जोंनि हाखौ बिसोर मावनानै जानानै जों बेयाव खाजिना होगासिनो दं फैनो थांगासिनो दिनै जों बिनि प्रडाक्सनबो जेबो आबादबो जों मोना बिसोर मावनानै जागासिनो दं आरामसे दा बेयाव जों बिसोर जुदि आरो आलासि बायदि बिसोरनो जुदि हा फिननांगौब्ला बिसोरनो जुदि जाहो लोंहो जुदि जों बिदाय होनांगौब्ला आयेना फानांगौ आयेनावथ' बेखौ थोनाखै आयेना बुंदों जाय इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दे शुड बि इफेक्टेड फर उइक बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं नैबे मोनसे अर्डार जों मोनदों दा बिटिसिनि श्री रिन्टु चन्द्र बर' ACS जयेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा रिन्टु चन्द्र बर' ACS बिथाङा अर्डार होनाय दा बिथाङा अर्डार होदों
जे माने गरखाफोरनो माने सार्टिफिकेट नायनि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटखौ बिटिसिआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड डेभेलपमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि दुखुनांथाव दा दिनै मानो सिन्था खालामजाया दा दिनै जोंखौ बेखौ बे इलिगेल खामानि मावनायनि थाखाय जों बुंनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय होनो हागौ जों जाथिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो हागौ खिन्थु मानो अर्डारखौ होखो बे अर्डारखौ मानो होखो मानो सिन्था खालामजाया जायफ्रा बे जायगायाव थानो मोना जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कनस्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 शिड्युल एरिया बे 6 शिड्युल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 शिड्युल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बे कमिटा मा दंबालाय बिटिसिआलाय बे खामानिखौ मा मावखो बेखौ दिनै जों प्रश्न खालामो दिनै बेखौ जों बुंदों बिटिसिआवबो आरो इमिडियेट उइद्र खालाम बे माने केन्सेल शुड बि उइद्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड बेखौ खालामनांगौ इमिडियेटलि बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे मोनसे खोथाबाव जे नेपालिफोरखौ ग्रेजार जायनाखि आबाद मावना जाग्रा मोसौ फिसिनो जाग्रा नेपालिफोर बिसोरनो माने प्रोटेक्टेड क्लासखौ होनाय जादोंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खिन्थु बिसोरनि प्रोटेक्टेड क्लास होनायखौबो आरोबाव नै माबायाव 1949 24 आगस्टआव 1949 24 आगस्ट बेयाव बिनि नटिफिकेसन नाम्बारा जाहैबाय RSD 28/47/43 बे नटिफिकेसननि गेजेरजों बे नेपालि ग्रेजुवेटफोरखौबो आरोबाव केन्सेल खालामदों बिसोरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरो प्रोटेक्टेड क्लास नङा होनना बुंदों बेयाव होदों RSD नाम्बार 28/47/43 dated 24 August 1949 are hereby and henceforth excluded from the list of protected classes होनना बुंदों आरोखि बे प्रोटेक्टेड क्लास नंला होनदों दा दिनै गतिके दिनै बेफोरखौ बिसार खालामानो दिनै बिसोरखौ जेनेरिक टार्माव गरखा होनानै सार्टिफिकेट होनानै बिसोरनो हा होनो हानायनि अधिकार बे बिटिसिनि अफिसारफ्रा बोरै मोनखो बोरै बे अर्डारखौ होखो जों दिनै प्रश्न खालामो आरो बेखौ इमिडियेटलि उइद्र खालामनो लानांगौ दा जों बेखौ नुगासिनो दं आरो दिनै 2019आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै इनक्ल'ज खालामनानै दं हाबनानै दं जिमान इलिगेल थानो मोननाय मानसि दं बेयाव बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ दा जों बेखौसो बिटिसि सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबदों गासिबो मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे बिटिसि सरकारा सोरनि बिटिसि सरकाराथ' जोंनिनो जोङो गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै दिनै गोबां सेक्रिफाइस होनाव बे बिटिसि दानाय बे बिटिसि सरकारा गावनि बर' फिसानि जुदि मावनो हायाब्ला नों बे गोरिब गुन्द्रा बर' फिसानो मावनो हायाब्ला मानि थाखाय सरकार बिलाइ सोरनि सरकार बिलाइ जों बे अखल बे जों बे प्रमद बर' दिनै इउपिपिएल सरकारखौ जों माखै बिनि सिगांनि सरकार हाग्रामा सरकारावबो जों बुंदों आन्दलन खालामदों जोङो दा दिनै जों आन्दलन खालामनायनिफ्राय दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि जेंना इसु दा दिनै बे गोथां जानानै फैबाय नङाबा थैयोमोन बियो रावबो खालामोन दा गोथां जाबाय बै समाव जों आन्दलन खालामदों बै समाव फाइल प्रसेस खालामदों बै समाव 2019 जोङो माने इलेक्सननि मोनसे फाइल स्टार्ट जादों खिन्थु माने इलेक्सनल' जायाखै दा दिनै बे फाइलानो दिनै बे आरो दिनै बे थाबथागासिनो दं दा दिनै फाइला फेरेंगा इएमनाव दङ बिथांनाव दा बिथाङा दासिमबो होखाराखै दा गथिखे होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो बिसोरखौ गोदानै अबेबा दोनहैफिननाय मानाय बाथ्रा गैया जोंहा बिजों सोमोन्दो गैया बिसोर अबाव थाङो अबाव थाङा बे बिसोरनि बाथ्रा नोंसोर ओमफ्राय फैया बे जायगायाव नोंसोर थांफिन बिसोरनि थाखाय जोंहा हाफिननाय बाथ्रा गैया आरो दिनै नोङो दिनै दुखुआ बेनो जोंहा दिनै गावनि बर' फिसाफोरखौसो नोङो गोदाव सोराव होखारगासिनो दङ दिनै बबेबा माने माबायाव ग्रेजिं फिल्डआव दं होननानै बिसोर होखारनो हादों हाग्रा बंग्रा दं होननानै बे गोरिब गुन्द्राखौ होखारनो हादों बे गोरिब गुन्द्राखौ नों जुदि नायनो नङाब्ला नों मानिफ्राय सरकार नोङो नों बे गोरिब गुन्द्राखौ नायनांगोन बे गोरिब गुन्द्रानो हा गैयै मानसिनो हा होनांगोन थाबैनो हो बेखौसो जों लुबैयो खिन्थु दिनै गावनि फिसाखौ होखारनानै दिनै मालायखौ आलासि बायदि माने दोनगासिनो दं जाहो लोंहो दोनगासिनो दं आरो दिनै बिसोरनो आरोबाव माने हा हु नागिरनानै फिनायनि बाथ्रा बुंगासिनो दं दा बेथ' खुनुदिन बे आयेनाव बे गैया आयेनावथ' बिदि होनाखै गथिखे आयेन हिसाबै होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेल' नङा दिनै सारा माने ट्राइबेल बेल्ट एरिया बेखौ जों होखारजोबनांगौ आं बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्ट होखारनांगौ जिहेतु अर्डार दंखायो दिनै ट्राइबेल बेल्टनि गासिबो माने माबायावनो बिटिसि एरियायाव गासै नै आंनाव गासिबो गामि डकुमेन्ट दिनाव दंजोबो
अबे गामियाव बेसेबां डकुमेन्ट जादों माबे सनाव ट्राइबेल बेल्टखौ दानाय जादों जेनेबा सिडली ट्राइबेल बेल्ट क'क्राझार पार्क बेयाव 1947 दादों दा बेयाव गासै माने माबानिबो 6टा गामियाव एंक्ल'ज जाबाय ओमफ्राय जेनेबा दतमा ट्राइबेल बेल्ट 1983 दानाय बेयाव 4टा गामियाव एंक्ल'ज जाबाय बर' गामि गारनानै खारबाय दिनै बे बजाबारि गामि ओरै खारदों बेबायदि गामि गारना खारनाय बे जायगायाव हाबनानै दङ आरो बिदिनो नों माबायाव नायदों दानिया बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लक बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव धुबुरी डिस्ट्रिक्टआव 1947 दानाय 1984 दानाय बेयाव गासै 10टा गामि एंक्ल'ज जानानै दं आरो बिदिनो रिफु ट्राइबेल बेल्ट 1984 दानाय बेयावबो नोङो गासै 32टा गामि एंक्ल'ज जानानै दङ ओमफ्राय नोङो नायदो सिडली ट्राइबेल बेल्ट पार्क क'क्राझार 1947 दानाय आरोबाव बियो दा बेयावबो आरोबाव गासै 14टा गामि एंक्ल'ज जानानै दं ओमफ्राय लोगोसे पर्बतझरा ट्राइबेल बेल्ट धुबुरी पार्क दा बेयो मा जादों 1984 दानाय बियो बेयाव गासै 21टा माने गामि हाबनानै एंक्ल'ज जानानै दं बर' गामियाव दिनै गुबुन माने थानो मोनै मानसिफ्रा हाबनानै दं दा बिदिनो गोबां बुंब्ला गोबां टाइम लागोन आं गोबां बुंबासै टटेल बिटिसिआव 304टा बर' गामि 304टा बर' गामि दिनै बेयाव एंक्ल'ज जानानै दं दा 304टा बर' गामियाव एंक्ल'ज जानायखौ होखारोब्ला जोंनि बर' फिसा दिनै जों माने उदाङै जों थांना थानो मानो हाया मानो गोदाव सोराव जानांगौ जा दिनै जोंनि बर' फिसा आरामसे माने ग्रोम ग्रोम रायजो जानो हायोमोन अनलायनानै खुनु जेबो खैदां खैफोद गैयासे रावखौबो गिनांगौ गैयासे गोदो जेरै जोङो एखेबारे नाहा थांनाय मैया थांनाय फ्रि उदां जोंनि बिब' बिनानावफ्रा ना गुरनो थाङो मैगं खानो थाङो जेबो गिनांगौ बाथ्रा गैयामोन उदांमोन खिन्थु गावनि न'खर खाथिनि दैसायाव थांनो हालिया दिनै बलात्कार जानाय लांखार जानाय बोना लांजानाय बे घटना जालांजोब्बाय थागोमाबायनानै दं अबेबा माने खासाफोराव थानानै दं अबेबा गेजिं फिल्डआव दं जुग जुग थानानै दं बिसोरनो आदबा हागाखै फाट्टाखै बिसोरनो फाट्टासो नांगौ बिसोरनो होआखै ट्राइबेलफोरनो बर' फिसाफोरनो होआखै खिन्थु मालायनो होनायसो दिनै बिथांमोना सिन्था खालामदों बे मेन्टेलिटियाव गारनांगौ बिथांमोना माबा सोलायथों आरो बे हा होलाबाय जानला नान प्रटेक्ट क्लास मानसि जायफ्रा हा मोना बिटिसिआव बे बिटिसिआ माने स्पेसियेल ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बियो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव खुनु ट्राइबेल नङि मानसिफ्रा जानला मोनला हा मोनलाबाया बेबायदि माबाखौ बिसोर शिक्षा लाथों सोलोंथों जों बेखौ खावलायो आरो नैबे अर्डारखौ जाहाथे इमिडियेट जाहाथे बेखौ केन्सेल खालामनो हायो उइद्र' खालामो बेखौ खावलायो थाबैनो उइद्र' खालामनांगौ आरो लोगोसे बे बजाबारि गामिनिफ्राय जाहाथे बे जायफ्रा इलिगेल एंक्ल'ज थादों बेखौ माने होखारनांगौ थाबैनो बेखौ जों दाबि खालामो आरो जुदि होखाराब्ला थाब होखाराब्ला जों माने मोजां बुंनायाव जुदि मानियाब्ला जोंनि बे जानुवारिनि लास्ट पार्टनिफ्राय जों माने आन्दलन खालामगोन गोगोम आन्दलन खालामगोन आरो बेयाव बयबो रायजो राजाफ्रा बाहागो लागोन जों बेखौ खावलायो थेंक इउ गोजोन्थों।